Hey guys, welcome to back my YouTube channel. दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरनाय बावहरनाय थाबाय। दिनै जोंहा मामा फैदों आरो बेखायनो माने अनलाजों दाउ संना जाहरनो सानदों आरो। थुदो बिदिब्ला अनलाजों दाउ संनायखौ नायलांबाय थादो नोंथांमोना। अनलाजों दाउ संनोसै माइरंखौ नै माइरंखौ सोमनानै सुखांना दोनबाय आरो इयाव ये सिद्दा गालांनायखाय दैयानो गसराखैनो दैयानो दंबावो नै बिदि दोननांगौ सिद्दासो दोननांगौ बेखौ मिक्सिआव होनोसै एबार दाउ बेदरा दैया रानाखै जोंना आलासिया मामा आरो इयो आलासि जानो फैदों जोंनाव मोजां मामा नै आंनि मानि प्लेना बथलावसो सोना दोनदों आङो बिजौआ रानदों नै इयाव मानो रानदोंथाय नै फांसेया फ्रिज सायाव दोनदों बेखौ सामब्राम गुफुर हाइजें जिरना होनि र' बेनो सिखा फिसाखौ लाबोना होना सिखा फिसाखौ नै पियाज हाना लाबाय नैयो माने आथिं गांखं खर' दं आरो इयाव बेखौ एक्सट्रा एवगोन आरो आलुजों बेजों ओमफ्राय नै अनलाजों संनो थाखाय बेदरा सारायखौ मोननैखैबो जानना लाखाबाय साराया दुंबाय दा थाव होनोसै माखौ बानलु बेलाय आं मिक्सिआव होबायना ओं थाइब्रै होदों आङो हा पियाज गरनैसो थावा दंबा इखैबो पियाज जाबाय दा बेदरखौ हरनोसै
दसे खोबथेना दोननोसैलाय मिक्सियाव बेयाव बानलु गासैखौबो मस्ला मस्लिखौ माबाना लादों आरो बेयाव होनोसै बेखौ नैबेखैजायबो जाबाय दं नै अनलाया मिक्सियाव होना लाबाय बेयो सोमनानै मिक्सियाव होनाय नालाय एसे गथा गथा जादों दै होनोसै जासिगोन नामा ना अनलाखौ दैयाव गलायनासो लागोन आरो आङो इदि गलायना लाबाथाय मा होनो गथा गथा थाला आरो बिदिबा मोजांसिन जायो सोरबा गोदौनायावबो होयो आरो गोदौनाय समाव होयो आंना लाथा जानो नागिरो ओंखायनो दिनै फार्स्ट टाइम दैजों गलायखाना होनोसै आं जाबाय नायनोसै माबायदि जाखो गोदौबाय एबार अनलाखौ होनोसै नै खारैया बेखौ होनोसै एबार न'निफ्राय लाबोनायमोन आरो बियो गोजा जालायदों एसे गोजा नुदोंना बाराद्राय जाबाय नामा खारैया जायाखैना गोदौ होनोसै एबार मोजांनो होनबानो मोनसिगोन आरो गंगार दुन्दिया होनोसै बे गांनैल' होदों आरो गोथाव नुखाबायलै दसे दोनबावनानै खांनोसै अनलाया मोनबाय नै जोंना नै जोंना आलु आरो दाउ खर' आथिं एवनाया जाबाय मोनबाय बेखौ जानोसै एसे साखि नायनोसै लाइटम मेथाइ खनबायलै मामा साखि नायलाय आथिं खर' बियो गोथाव जादों गोथाव आंबो जानानै नायनोसै आंबो गोथाव जादों जाजोब्बाय नै गैला आलुआ गोथावथार जादों जोंना अनला ओंख्रिजों जानोसै ओंखाम बोरै जादों मामा जादो बानलु बाथोन